हामबाय media dapat semua sing tradisional no maring piuka tam hingala sing sekango 13 tariko norbai na sing pesmito saklai mani beskan 16 tarik Julai kumulung rata putanawa sing deputation item lab tirogdina ini saklai mani tam himale अब कैसा दुखेर विषय मानो त्रिपुराओ कोरोना भाइरास पॉजिटिव बांगमानी बागिनाय चीफ सेक्रेटारी होते नोटिफिकेशन जारी खारिका सार्कुलार तिखलाइरिका अमाहाकेनो अरा तिखलाइजाक 7 दिन पुरापुरी लॉकडाउन नंनाय कोरोना भाइरास नि बागिनाय तेब साक्लाय जाखा आरो लॉकडाउन नि बिसिंते जारा राजनीतिक बदल सामाजिक धर्म खेलाधुला और जतन और स्टॉप कर जाखा राजनीतिक बदल कोनो मास गैदरिंग खालाय मांगला अमहाके खलाइरि जागमानि बागिना जों अमहाके तिनि साखलाइरिनानि नांखा तासाराते बो अरवचिनि थानानि होइते हुमुलुं रादापुर थानानि होइते जोंनो WhatsApp दै खलाइ मियानो पाथगुरिखा नंनि 16 तारिख जे प्रोग्राम तमनि अब पोस्टपोनिंग थांगा रिजे खाइरि जागनि साहरि रिखा आबनि बागिना तिनि प्रेस मीट मा खलाइया जाहाते अब कोरोना भाइरास नि तीनाय लॉकडाउन खालायमाबा जों मानिनानै नांनाय ते बरबो जों सानानै मुजुङो जेहेतु आरो मन्त्रि थुं अफिसार्स थुं बं बरबो मीटिंग खालायनानै थांगा 20 जनानि बिसि आसुगि खालायमाया ते बरबो बॉर्डर एरिया राव हंगा दुइ भाग खालायजा रूरल एरिया टाइ अर्बान रूरल हंगा 1 मीटर डिस्टेंस नानि नांनाय अर्बान हंगा जों आगरतला आरबाय हाफ किलोमीटर अमहायके डिस्टेंस तंनानि नांनाय अमहायके राव सोशल डिस्टेंस मेंटेन खालायनानि पौरते करा करि खायरि मानि बागिनो जों अब तिनि खनानो 16 तारिख लायो 16 तारिख जुलाइ जों अब पोस्टपोन मा खालायग्राखा आपातत जों नायनाय उफ्रुचिनि नेक्स्ट जों सुजुगमान नेक्स्ट खालायनानि बागै जों तयार दङ आबनि बागैना दिनै नमारि खनानो 16 तारिख जे आइडब्लिउटीर थानाव डॉक्टर सुंदेनाहि साखलाय माने अब पोस्टपोन खा तामनि हिंगाबा त्रिपुराव बेलाके कोरोना भाइरास नि बांमानि बागै सरकार होते महाकरणाव साखलाय दिजाखा जे 20 जनानि बिसिम बरबो कुथुमलाय मांगला ताई नि राजनीति बदल रबो कुथुम मांगला अमायकेलाय साखलाय दिजाखा आव आमतो कैसा भाइरास हाय तांलायखेनो चालायमा जागाफोन सलो लायो आबो संगो मानिना नांगौ आवनो सं तिनि कैसा दुर्भाग्य है मा दंग जोंबो मानिनो नाना नांनाय आंखे आंनि बुरि बदल दंनो आं साख्लायनानै मोसौ बिसेस बाबे बेलायखे खाथं खाजांलाय दं माने बुरि रंनि कैसा आंदोलन जेटा जों 16 तारिखआव खालायनाय दं माने आबो सारा त्रिपुरानि बर'नो सुंहर जागाबो दंखा बर' बेलायखे खाबाय जाखाय मय दङ आं साननाय माखाबोसे आंनि बुरि बुकुब संनो खाता बायदि खा थांनो दंदि जोंनाबो कैसा कोरोना भाइरास नि बागैसे दिनै साखलाय रिजाखांखाय जोंबो माने दंलायना नांगौ जों आगामी दिनाव दैबो गतर खे जों खालायनानै जों प्रस्तुति दंदिनै आंनि बुरि बुकुब संनो आं सावो खाबाय दंखांके जों कक सावै सेंट्रल बाय डिविजन बाय सब समय जोगाजोग दंदिनै
কারণ সারা ত্রিপুরা রাজ্যে বুড়ি সং বেলায় কেন মানে হানি বাগৈ দফানি বাগৈ চ্যালেঞ্জ दङ आबो जों साइमानो आमन बागैनो आंनि बुरैरंनो सावो जों जोंनि गोबां आन्दोलन दङ अ हावो जोंनि आन्दोलन थाख्लाया जोंनि कायसेनि पर कायसा घटना बुं दङ त्रिपुरा रायजोआव जों रेडिसि दंलायना नांनाय ताइ बुसखां जोंनि टिटिआइ जोंनि इलेक्शनबो दङ अजा जों कायसा बुरैर চ্যালেঞ্ज सायखे जों बासावै जों दंलायना नांनाय आमसे खाथुयावै जों बिसिं बारे केसेफान कप सालायै खाबलायै मा सालायना नांनाय ससियेल मेंटेन खालायलायै आबनो खाथुयावै बासावै सामंगो दंदि जारि दंदि होननाय आं बुङो बुसखांनि दिना जों आन्दोलन खालायनाय मतेनि पस्टपन थांफानो जों अ हानि बागै सामं दांनाय थांनाय अ जे सिमाय दांमाने नतुइनो जों अ सिमायनो बाजाय दंनानै बागै आंनि बुंनांगौ कुइसना आबनो कबम हामबाय